खुलुमबाय देबराथन बर' रादाबा गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि रादाबाव आं कनक चन्द्र बर'। दानिया खोनासंदो दिनैनि रादाब। थांनाय 2019 मायथाइ 4 आगस्ट रबिबार सानखालि टंला दखरा बाथौ लाइमोन आफादनि दैदेननायाव बिदुं बन्धनि दामजु फोरोंथाय बादा खुंनायखौ दोनथ'यो। बे दोनथ'नाय हाबाफारियाव मेलनि गेजेरजों लोगोसे सोलोंसाफोरखौ खाम सिफुं सेरजा आरो सावगारि एरनाय बादायलाय होयो। लोगोसे देरहानाय बादायारिनो बान्था बावो। मेलखौ सामलायो टंला दखरा बाथौ लाइमोन आफादनि आफादगिरि सान्थौसा बर'आ। बिदुं बन्धनि खाम सिफुं सेरजा आरो सावगारि एरनाय सोलोंनाय सोलोंसाफोरखौ बादाय होनाय हाबाफारि लानानै गाजा गोमजायै मेलखौ खुंफुङो। गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो आजिरा मोननाय फोरोंगिरि टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि रघुनाथ बर' बिथाङा। लोगोसे आलासि महरै उदालगुरि बाथौ महासभानि बिबानगिरिजों बियाबनि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। गाहाय आलासिनि बिबुंथियाव रघुनाथ बर' बिथाङा हाबाफारिनि सायाव गोजोननाय फोरमायो। बेयावहाय आङो दिहुनदोंमोन गुबुन धोरोमनि मानसिफोरा बर' बन्द'आव सामार केम्प खालामो। जोंनि बाथौ धोरोमनि बेलायाव सामार केम्प मानो खालामनो आङो सोंदोंमोन। थांनाय बोसोरबो जा बाथौ महासभानि गोथारै ट्रेनिं बेयावबो आङो बे बुस्थुखौ खोथाब खालामदोंमोन। आरो रतनपुर मागन सभा बेयावहाय जा मिटिं जादोंमोन बेयावबो आङो सामार केम्पआव मानो जायाखै मानो खालामाखै बेखौ आङो आंनि गोसोजों आं खोथाब खालामदोंमोन। आरो गमामायानो देग्लाय बे गरम बन्द'आव सामार केम्प जाबाय। आं गोजोननाय मोन्दों। फारसेथिं गोसोआ आंहा मोजांबो मोनाखै। मानो होनबा जितु टंला एरियायाव जोंहा 49-49 गामि दङ। बे 49टा गामिनि गेजेराव दिनै 24 जन 24 जन 24 सा बे सामार केम्पआव बाहागो लाफैदों। गोजोन्थों। दिनैनि रादाबा एसेनोसै।